खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों। नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हासिगोन दै। बारा गोबाव आरोबाव नोंथांमोना नेनो नांलिया। मानो होनोबा जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसानि बागैनो दिनै आपडेट ओंखारना फैदों। दा बेनिखायनो बे भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखादो। जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि बागै मा आपडेट ओंखारना फैदों बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखागौ नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे फर्मआ 10,000नि बे फर्मआ नोंथांमोननिया गिबियावनो डिस्ट्रिक्ट लेभेलाव भेरिफिकेसन जादों। भेरिफिकेसन जानाय लोगो लोगो नोंथांमोननि मबाइलाव दालाय SMS फैयाखैमोन होनबा बेखौथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिखादों जानांगौ। नाथायबा माखासे मानसिफोरनाव बे SMSआ फैयाखैमोन। दा जायफोर नोंथांमोनाव SMSआ फैयाखैमोन नोंथांमोनखौथ' बुंखादोंमोन नोंथांमोना जेबो टेनसन लालायनांगौनि गोनांथि गैया होननानै। SMSआ सोरनावबा थांदों सोरनावबा थाङाखै होनना नोंथांमोननिसिम आंनो भिडिअ बानायनानै नोंथांमोननिसिम बुंहरदोंमोन। दा जोंहा ब्लग लेभेलावथ' दायो भेरिफिकेसन प्रसेसआ जोब्बाय। दालाय जोंहा मा खामानि दंबावो दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दै। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। नोंथांमोननिसिम आं दायो बे मा इम्पर्टेन्ट आपडेट ओंखारना फैदों दा बेखौ खोन्थाहर। नोंथांमोनाथ' गासिबो बावखायाखै जानांगौ नोंथांमोना मा स्किमनि जोहै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोननि स्किमनि नामा जाबाय मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान। बे स्किमनि जोहै नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि गासिबो मेम्बारफोरा। दा बिनिफ्राय जोंहाथ' ब्लग लेभेलावथ' भेरिफिकेसन जाबाय SMSआथ' नोंथांमोनाव फैबाय। नाथायबा जोंहा आरोबाव दायो मोनसे भेरिफिकेसन खामानिया दायो सोलिगासिनो दङ। बे भेरिफिकेसनानो जाहैबाय फिल्ड भेरिफिकेसन। फिल्ड भेरिफिकेसन माने नोंथांमोननि न'आव बिथांमोना फैनो हागौ नङाबा गामियाव फैनो हागौ। ब्लक कअर्डिनेटर बिथांमोना नोंनि गामियाव नङाबा नोंनि न'आव फैनानै भेरिफिकेसन खालामफैगोन दै। दा भेरिफिकेसनाव नोंथांमोननिसिम मा बिनो हागौ डकुमेन्टस नोङो जेब्ला नोङो अफलाइन एप्लाइ खालामदोंमोन ना नोङो जेब्ला फर्माव नोङो फिलआप खालामदोंमोन जेरै भटार ID नोंथांमोना होनांगौमोन। बिनिफ्राय नोङो आधार नाम्बार बिदि होनांगौमोन। बिथांमोना बेफोर गासिबो डकुमेन्टस मा होनायमोन बेखौ नोंथांमोननिसिम नायगोन। बिनिफ्राय बिथांमोना भेरिफाइ खालामगोन आरो थारैनो नोंनि बे डकुमेन्टसा नंगुबै नंगौना नङा बेखौ बिथांमोना चेक खालामजोबगोन। दा बिनि उनावनो नोंनि बे फिल्ड भेरिफिकेसना साक्सेसफुल जागोन आरो। दा बिनिखायनो नोंथांमोना नायनो हागोन नै आं बेखौ एग्जाम्पल महरै खोन्थाहरदों नै। जोंहा बे जाहैबाय माजुलि डिस्ट्रिक्टआव नै मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय फिल्ड भेरिफिकेसन खामानिया सोलिगासिनो दङ माजुलि डिस्ट्रिक्टआव। थारैनो जानो हागौ नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआवबो दायो सोलिबाय जानो हागौ। लासै लासैनो गासिबो खामानिया जोबजोबगोन खेबसेनोलाय बहा जोबनो। बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया एसे समाथ' लाखागोनखा। नै नोंथांमोना नायनो हागोन नैबे जोंहा सिलचर डिस्ट्रिक्टआवबो बे फिल्ड भेरिफिकेसन खामानिया सोलिगासिनो दङ। ब्लक कअर्डिनेटर बिथांमोना नोंथांमोननि गामियाव हयथ' नङाबा न'आव फैनानै बे भेरिफिकेसननि खामानिखौ लाफैगोन दै। बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोननि बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जाखागोनखा। बरपेटा डिस्ट्रिक्टआवबो नै जोंहा बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जागासिनो दङ। गामियाव एबा न'आव फैनानै बिथांमोना नै फिल्ड भेरिफिकेसनखौ खालामफैगासिनो दं आरो नोंनि बे पासबुकखौ नायदों बिथांमोना। पासबुकआव जेनेबा नोङो फर्माव नोङो गोरोन्थि होफ्लांदोंबाबो बेखौ बिथांमोना चेक खालामनानै सुद्रायनोबो हागोन आरो। दा बिनिखायनो गोरोन्थि नोंथांमोना खालामफ्लांदोंबा बेखौ खोन्थाबानो जाबाय ब्लक कअर्डिनेटर बिथांमोना अब्ला मोजां सुद्रायनानैबो होलांनो हागौ। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना एसे साननैसोल' दै जबबानो जाबाय। नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआव एबा नोंथांमोननि जायगायाव दायो बे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियाननि एबा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय बे फिल्ड भेरिफिकेसना जाथ'वाखैबा सिन्था खालामनाङा। बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोननि बे जायगायावबो फिल्ड भेरिफिकेसना जागोन। नोंथांमोननि न'आव फैनानैबो बे फिल्ड भेरिफिकेसना जानो हागौ नङाबा गामियाव बिथांमोना जयैनो गासैखौबो लेंथुमनानै फिल्ड भेरिफिकेसनबो खालामनो हागौ। नोंनि बे डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना देखायनो नांसिगोन आरो मा डकुमेन्टसखौ बियो बेखौ नोंथांमोना देखायबानो जाबाय। बिथांमोना नायगोन आरो नोंनि बे डकुमेन्टसफ्रा थिग नंगौना नङा। जेब्ला नों फर्म होदोंमोन बेहाय मा डिटेल्स होदोंमोन बेजों एक्जेक्टलि मिलायगोन ना मिलायाखै बेफोरखौ बिथांमोना गासिबो नायजोबगोन कम्पिउटाराव नायगोन बिथांमोना। दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ। दा बे फिल्ड भेरिफिकेसना जोबखांनायनि उनावनो नोंथांमोननि खामानिया जोब्बाय होननानै बेखौ सानना लाब्लानो जाबाय। दा बे फिल्ड भेरिफिकेसन जोबनायनि उनाव आरो नोंथांमोना जेबो खामानिखौ मावनो नांला। नोंथांमोना फैसाखौ माला सोगोन बेखौसो नेनो नांसिगोन आरो। जिखियानो जाया मानो दाथ' जोंहा फिल्ड भेरिफिकेसन खामानियाथ' सोलिबाय नालाय दा फैसाखौबोथ' नोंथांमोना बे बोसोरनि गेजेरावनो मोनखागोन। बेथ' 100% होननानै बेखौ बुंनो हागोन। मानो होनोबा देग्लाय बोसोरावनो सोगोन होननानै जोंहा बुंखादों नालाय गभर्नमेन्टआनो। दा बेनिखायनो टेनसन लानो नाङा नोंथांमोना एसे नेबानो जाबाय। दा फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया सोलिगासिनो दङ। नोंथांमोनाबो गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि खबर जेबो गैया नामा होननानै नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जोंहा फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया दायो सोलिगासिनो दङ ब्लक लेभेलाव एबा डिस्ट्रिक्ट नोंथांमोननि गामि लेभेलाव
दायो भेरिफिकेसननि खामानिया सोलिगासिनो दङ माखासे अफिसियेल बिथांमोना फैगोन दा नोंथांमोनाल' माने एसे एक्टिभिटिखौ माने एसे खबर थाल लाबानो जाबाय आरो नङाबा नोंथांमोननि न'आव फैनानै जेराव सोरखौबा मोनलाबा रावखौबो नुलाङाबा दा बेवहाय नोंथांनिया थालांनायनि चान्स थागोन आरो दा बेनिखायनो न'फ्राव सोरबा मानसिफोरखौ थानो होखाबानो जाबाय दायो फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जोंहा सोलिगासिनो दङ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बेखिनियानो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय दा बेबादिनो आपडेटखौ मोननो थाखायबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों